खुलुमबाय आङो आमलाइगुरि गामिनि कुनाल घोष पोस्ट सराइबिल पुलिस स्टेशन गसाइगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार आंनि दुखु फोरमायहरनाय जायो रायजो राजासिम दिनैसिम 10 दिन जाबाय आंनि गथ' गिबि जाक्रियास घोषआ न'निफ्राय थांखारदों ओंखायनो आं रायजो राजासिम खावलायहरो गथ'आ ओरैनो खोनाज्रिदों जे सानजाजों थांनानै दंहैयो बेबायदि किन्तु थारखौ मिथियाखै ओंखायनो रायजो राजासिम बे चेनेलनि निउस चेनेलनि गेजेरजों आं खावलायहरो आंनि कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामहरबा मोजां रायजो राजाफ्रा कन्टेक्ट नाम्बारा जादों 9957357166 आरो मोनसेया दङ 8822624351 बे नाम्बाराव अन्नानै रायजो राजाफ्रा बे आंनि गथ' जाक्रियास घोषखौ मोनोब्ला बेयाव थाब फन खालामनानै खोन्थाहरबा मोजां जायो आङो गावनि गथ'खौ गोमानानै दुखुआव दङ आरो बे चेनेलनि गेजेरजों बिसोरखौबो आं हामबाय होयो दिनै बिसोरो आंनि न'आव फैनानै खबर लांफैनाय थाखाय बे चेनेल बिथांमोनखौबो आङो हामबाय होयो आरो रायजो राजाफोरखौबो हामबाय होयो मानो होनबा आंनि गथ'आ बेबादि थांखारनानै दासिमबो फैफिनाखै सिगांहाय आंनि गथ'आ बेबायदिनो बबावबा आलासि जाहैनो थाङोमोन ओमफ्राय बिदिनो सप्ता खनसे सप्ता खननै थानानै न'आवबो फैफिनोमोन एबाराव फैफिननो रोङाखै ओंखायनो आङो बे निउस चेनेलनि गेजेरजों गथ'खौहाय खबर हरनो थाखाय रायजो राजासिम खावलायहरनाय थायो जाहाथे रायजो राजाफ्रा अननानै आंनि बे कन्टेक्ट नाम्बाराव थाबनो फन खालामनानै खोन्थायो आङो बेखौनो रायजो राजासिम मदद बियो दि रायजो राजाफ्रा अननानै जाहाथे बे खामानिखौ थाबैनो मावहरो आंनि गामिया खेबसे होनबावो गामिया आमलाइगुरि आंनि नामा जादों कुनाल घोष फिसालानि नामा जादों जाक्रियास घोष गामि आमलाइगुरि पोस्ट अफिस सराइबिल पुलिस स्टेशन गसाइगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार बेजों लोगोसे आङो बे निउस चेनेल बिथांमोनखौबो आरोबाव खनसे आङो हामबाय होननायजों आङो बिसोरखौ गोजोननाय बावो गोजोन्थों।